Hi guys, आं दिदोम ब्लग इउटिउब चेनेल बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं नोंथांमोननि सेराव मोनसे ब्लग लाना फैबावलायबाय गामाखालिनि बायदिनो। दिनैनि ब्लगा एसे दुखुनांथावना आरोखि। नोंथांमोनहा मिथिखासिगौ दाखालिसो उदालगुरि खमाबारि होननाय जायगायाव हाग्रानिफ्राय मासे मैथेन फैनानै सासे बुरिखौ माने इनाय सौफैदों आरोखि। हाग्रानि मैथेना फैनानै बे बुरिखौ सौफैनायनि जाहोनाव दा बुरिया माने एसे मोजाङैनो जोखोम जादों। नोंथांमोनाथ' ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय जानांगौ। दायो बे बुरिखौ तेजपुर बबेबा मोनसे हस्पिटालाव लाना थांबाय आरोखि। दा ट्रिटमेन्ट सोलिगासिनो दङ। दा नोंथांमोनाथ' मिथिखासिगौ दा ट्रिटमेन्टआव गोबां रां नांगौ जानायलाय दा न'खराव बिदि खामानि मावग्रा गैया। बुरिया जे रां खामायनो हाग्रा गैयैनि जाहोनाव दा मोजाङै ट्रिटमेन्टखौ लानो हानाय जायाखै। नंखायनो आं दा नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोनखौ एसे फोरमायहरनो सानलायबाय। अन्नानै बेखौ एसे सहाय खालामहरदो, एसे एनै आरोखि। दा आङो नोंथांमोनखौ थोंजोङै खावलायहरनाय थाबाय। गावनिनो हारिनि बिमा जिहेतु अन्नानै जा एसे हायो आरोखि आंनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरनाय थाबाय। आं बेखौनो बुंनानै नोंथांमोनखौ गुरै खावलायहरनाय थाबाय। दे बिदिब्ला बिथांनि एकाउन्ट नाम्बारखौ मोजाङै नायनानै लाबानो जाबाय आरो डाइरेक्ट सोनानै हरबानो जाबाय आरोखि। आच्छा, बे मैसो मेथेना ओरैबायदि जादों, जेनेबा बहुत हाला जाबाय रायजो राजाफ्रा मैसो मेथेन फैदों मादों होननानै। ओमफ्राय बिदिनो हाला जानायखाय जोंबो बिदिनो नायलाबायनो ओंखारलांबाय। ओमफ्राय थाग थिग मोनसे न'खराव जों गामिनिनो बियो, दा बेवहाय माने सासे बुरिखौ सौबाय आरो बियो। ओमफ्राय बुरिखौ सौदों होनना जोंथ' मिथिया। जों ओमफ्राय दाना थांबाय बिसोर न'थिं दं होननायखाय। दा ओमफ्राय बुरिया थोथोर बोथोर फैबाय। फैनानै निस्सय माने बे सौजादों आरो, जेनेबा बारियाव हाग्रा एवबाय थादोंमोन। ओमफ्राय बेवहाय नुहैबाय जोङो। ओमफ्राय नुहैनानै ओमफ्राय नुबाय। दा ओमफ्राय पाब्लिकफ्राबो ज' जाबाय आरो बिदिनो। बे बुरियाथ' थोथोर बोथोर बिदिनो ब्लिडिं जाबाय बिरादनो, जिबाय अहेबा माने गंजों सौनानै माने अहेबा जिबाय आरो, मेजेम ओंखारलायबाय बेसारा। ओमफ्राय जोंबो नायबाय, केमेराबो खेबबाय, रायजो राजाया फैबाय। दा बबेनिफ्राय फैदों बेखौथ' मिथिया। दा आराव जाजोबदों आरो फैनायखाय। ओमफ्राय जोंबो थाना नुहैबाय आरो बिदिनो जादों आरो। मैथेनाथ' बिदिनो ओरै सानजा ओंखारलांदोंमोन, जों गामि सानजा। ओमफ्राय आख' फैफिननानै बेखौ सौदों जाहैदों आरो। ओमफ्राय बेखौ सौखांनाय लोगो लोगो बे मैथेना बिसिनि खाथि खोरायावनो दङ। जों मोनथियामोन माने दं होननानै। खमसे खम सौखांनानै 40 मिनिटसो जाबाय आरो बे मानसिया सौजानानै। ओमफ्राय बिनि उनावहाय जों मानसिफोरखौ आदर लाबाय, बेखौ आदर लाबाय बेमारिखौ। आदर लानानै ओमफ्राय जों गारि सारियाव दैखांना हरबाय आरो। ओमफ्राय दैखांनानै हरखांनायनि उनावबो ओमफ्राय सासे नुहुरबाय, निस्सय बे माने फख्रियाव दं आरो बुस्थुआ। ओमफ्राय फख्रियाव ओइलै मेथेना इदि माथो दङ जाबाय आरो। ओमफ्राय दाना जोंबो नाहरबाय, निस्सय फख्रियावनो माने दंथारो आरो। ओमफ्राय गिनानै खारला जोब्बाय जोङो। ओमफ्राय खारनानै मैसो मेथेङाबो एकदम ओरै सोनाब गालै न' सिला सिला खारथारबाय आरो। खारै खारै खारनानै ओमफ्राय बिदिनो सोनाबथिं फैबाय आरो बुस्थुआ। दाथ' ओरैनो हस्पिटाल डिसपेन्सारि जोंहा दङ बान्दुरगुरियाव। दा नैबिनि खोरायावनो दं होननानै जों मिथिबाय आरो दायो। दा जमा जादों, फरेस्टारफोरबो फैबाय आरो लोगोसे रायजो राजाफोर गोबां दंथारो आरो दायो नायनो। मानो गिया जानो, दाथ' बेथ' जन्थु बुस्थु। जोंहाबोथ' साननाय दं जेनेबा, दा सासे मानि मानसि जिउनि मोनसे माबा जाना थाबाय, थैहां माहां जाना दं, खरसा पातिबो थांसिगोन, बेस्रा दुखिया अबस्था। दा बे जन्थु बुस्थुखौ जोंथ' गिखानांगोनानोसै। दा सरकाराथ' मा खालामगोन, जों बिनि सायाव जों माने सिन्था खालामगासिनो दं आरो। फरेस्टारनि स्टेपखौ जों मा होनगोनथाय, दासिमबोथ' बिथांमोना इसेबां मोजां स्टेप लानाय जों नुवाखै आरो। दङ बिथांमोनाबो दं,
दाबो दं मा होनो डिउटि होबाय थादों खिन्थु दासिमबो बिथांमोना देखा खालामना होनो हायाखै आरो बुस्थुखौ देखायना होनो हायाखै आरो रायजो राजानो हाग्रा बिफाननि फेरेंगा सारनिसिमसो जों बेखौनो जालुनि होनो सानो जाहाथे माने हाग्रानि जन्थुफ्रा जोंनि पाब्लिकफोरनि बे रायजो राजानि एरियाफ्राव फैनो मोननाङा बिस्रा बर्डार मोनसे प्रटेक्सन थानांगौ बेफोरखौ होबथानो थाखाय दा बिथांमोनहा स्टेप लानांगौ आरो जाहाथे माने जों रायजोफ्रा सान्थियै रायजो जानो मोनो औ बेनो निस्सय जेनेबा जों बेखौनो बुजिनांगोन